गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बिटिआर सरकारा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरनदि वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि धनसिरि फरेस्ट डिभिजनाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सलार पावार इलेक्ट्रिसिटि फेन्सखौ बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होदों। गोलाव समनिफ्रायनो बे ओनसोलाव मैदेरनि गाग्लोबनायजों गोबां सुबुंफोरा भुगिबोनांगासिनो दं आरो मैदेरा बे ओनसोलनि खाथि खाला गामिफोराव हाबफैनानै सुबुंफोरनि न'-बां, माइ बारि बागान बायदिफोरखौ खहा खालामनायजों लोगोसे सुबुंनि जिउखौबो फोजोबबोदों। बेबायदि थासारियाव ओनसोलनि सुबुंफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जाबोनांदों। मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिटिआर सरकारा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरनदि वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि धनसिरि फरेस्ट डिभिजनाव सलार पावार इलेक्ट्रिसिटि फेन्सखौ गायसनना होदोंमोन। बेखौनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होयो। हादरनि गासै मोन 7 रायजोफोरनि मोन 13 बिधान सभायाव थाबैनो बाइ इलेक्सन खुंफुंगोननि थाखाय साखाफारा जादों बिसायख'थि आय'गआ। जेब्ला सासे एमपिआ रेजिगनेसन आरो थैयो अब्ला बै लांदां जानानै थानाय मासियाव बाइ इलेक्सन खुंफुंनाय जायो। बाइ इलेक्सन खुंनो लानाय रायजोफोरा फारियै बिहार आरो बेनि मोनसे बियाब जेरै रुपावली, वेस्ट बेंगलनि मोनब्रै बियाब जेरै दक्षिन्द्रानागाद, रायगंज, बागदा, मानिकताला, तामिलनाडुनि मोनसे बियाब बिक्राबान्डी, मध्य प्रदेशनि अमरवाड़ा, उत्तराखंडनि मोननै बियाब बद्रीनाथ, मंगलर, पान्जाबनि वेस्ट जलंधर आरो हिमाचल प्रदेशनि मोनथाम बियाब देरा, हरनीपुर आरो नालागढ़। बैफोर बियाबनि बिजाथिफोरा सोरबाया रेजिगनेसन आरो थैनायनि थाखाय बाइ इलेक्सन खुंनाय जागोन। बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलनि सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो थाखाय सिगांनिफ्रायनो बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों गुबुन गुबुन बिथिङाव फरायसाफोरखौ बेसेन नाङाजासे फोरोंथाइ होबोदों। थिग बेबादिनो बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशननि गासै सा 17 फरायसाफोरा आइआइटि जेइइ एडभान्स 2024 आव उथ्रिसारनो हादों। मणिपुर रायजोआव फिन आरोबाव हिंसायारि जाथाय। बे खेबनि हिंसायारि जाथाया कुकी आरो मेथि हारिनि गेजेराव नङा। बे खेबाव उदखारिफोरनि नोजोराव गोग्लैदों। मणिपुरनि गिबि मन्थ्रिया उदखारिनि गाग्लोबनायाव मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंह बिथाङा खुनुरुखुम जिउ रैखा मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहनि रैखाथि हान्जानि गारिखौ हरखाबै गाग्लोबदों उदखारिफोरा। नाथाय बे गिख्रंथाव जाथायनिफ्राय रैखा मोननो हायो। गिबि मन्थ्रिया मणिपुरनि कांगपकपि जिल्लायाव उदखारिफोरनि गाग्लोबनायाव सासे रैखाथि जवाना जोखोम जायो। जायगानि पुलिस बिफाना फोरमायदों दि माहारियारि लामानि मोनसे गामिनि साखाथियाव हरखाब गिबि मन्थ्रिनि गारिखौ थांखिनानै उदखारिफोरा गोबां गुलि गावहरो। लोगो लोगोनो रैखाथि हान्जायाबो गोख्रों फिननाय होफिनदों आरो बे जाथाया जोबोद गिथावनामोन होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि थांनाय सुनिबारखालि मणिपुरनि जिरिबामाव पुलिसनि मोननै थाग्रा बादा, हाग्रा बिफाननि मावख' आरो गं 70निबो बांसिन दखानफोरखौ उदखारिफोरा सावनानै होदोंमोन। बे जाथायनि सायाव रैखाथि बिफाना संदाननायखौ सोलिहोगासिनो होननानै मिथिनो मोन्दों। बिपिएफ दोलोआ गंसे डास्टबिनसो। क'क्राझार ओनसोलाव जर'खायै मोनसे डास्टबिननिसो महर लाबाय बिपिएफ हान्जाया। बिपिएफनि गासैबो बर्डआनो डास्टबिननि बर्ड। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। क'क्राझार सहराव थानाय आरएनबि सिभिल हस्पिटालखौ बेसरग'आव गोदानै गायसनजानाय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालजों लोगोसेयै सरजाबफानो नागिरनायनि हेंथायै क'क्राझारनि थागिबि रायजो-राजाफोर आरो नोगोरारि समाजआ गोख्रों सोमावसारनाया बियो बिपिएफनिसो बांसावनाय। बिटिआर ओनसोलनि थासारिखौ गाज्रि खालामनो थाखाय बिपिएफनि मोनसे नाजानाय। क'क्राझार ओनसोलाव बिपिएफ हान्जाखौ मोजां मोनग्रा रावबो गैला आरो लासैनो क'क्राझार बियाबाव बिपिएफआ जोबलांनायनि लामायावसै। नाथाय माखासे हारिखौ लानानै राजखान्थि गेलेग्रा सुबुंफोरासो बिपिएफनो भट होदों आरो डास्टबिनाव जमा जादों। आरो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ मोन 40 बियाबनि गेजेराव मोनसेबो बियाबावनो देरहानाय नङा होननानै राकेश ब्रह्म बिथाङा गोख्रों रावजों बुंबावदों। एनडिएनि गोदान केबिनेट मिनिस्टारफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय।
गाहाय मन्थ्रि हिसाबै नरेन्द्र मदि बिथाङा समायखिरा लाबाय आरो केबिनेट मिनिस्टार आरो बैसोरनि बिबानफोरा जाबाय। 1 नाम्बाराव दं राजनाथ सिंह मिनिस्टार अफ डिफेन्स, 2 नाम्बाराव दं अमित शाह मिनिस्टार अफ होम एफेयार्स एन्ड क'अपारेसन, 3 नाम्बाराव दं नितिन जयराम गाडकारि मिनिस्टार अफ रड ट्रान्सपर्ट एन्ड हाइवे, 4थियाव दं जागाल प्रकाश नाड्डा मिनिस्टार अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार, 5थियाव दं शिवराज सिंह चौहान मिनिस्टार अफ एग्रिकालचार एन्ड फार्मार वेलफेयार, 6थियाव दं निर्मला सीतारामन मिनिस्टार अफ फाइनान्स, 7थियाव दं सुब्रमण्यम जयशंकर मिनिस्टार अफ एक्सटार्नेल एफेयार्स, 8थियाव दं मनोहर लाल मिनिस्टार अफ हाउजिं एन्ड आर्बान एफेयार्स, 9थियाव दं एस.डि. कुमारास्वामी मिनिस्टार अफ हेभि इन्डास्ट्रिज, 10थियाव दं पीयूष गोयल मिनिस्टार अफ कमार्स एन्ड इन्डास्ट्रि। आद्रा थानाय केबिनेट मिनिस्टार आरो बिथांमोननि बिबानखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लादो। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।